आं थांसैलै सना ओमफ्राय मा नांगौ बुंदोंमोनलाय लिस्ट बिनि आङो लिस्टखौथ' आङो बानायखाबायमोन सानदों दा लाबोदोल' बिनिफ्राय ना आइया बेदर जाथारनोनो दिनैहा नोङो बेदर एसे लाबोनांगोन 1 केजि मानियानो लाबोनो खोन्थादों आइया ओमफ्राय मा बुंदों 1 केजि मानि लाबोनो खोन्थादों आइया औलै सान 1 केजि मानि लाबोनो खोन्थाखादों आइया जायो नामालाय हाब बे आइयाबो ना ओरैनोबाथ' मालाबा बेदर नांलाया होनो दिनै आरो बेदरखौ गावनो बिहरबाय दे दा मोनोबा लाबोफानोसां दे लाबोबानो जाबाय आइया दा रागा जोंलायगोन नङाबा औ आं थांसै बिदिबा आफाया मैया मोनानो ओंखारलांदों ओमफ्राय थांखो ना माखोथाय आं रायलायनोसो नंदोंमोन गैला माथो फनबो खालामदोंमोन हमासैलै जानोथाय सान मेहेरनोबो फन खालामफिनदोंमोन गैयालै ओमफ्राय दा मा खालामबावनांगौ जाखो आङो आफाया थांबायबाथ' मोजाङानो जाबाय आइयाथ' थांखाथारानो आंबो थांनो सानदोंमोनलै जारलासोहाय आइजोंबो ओमफ्राय मालाबाथ' फिसालाखौ जि अनसोयोमोन आगोलाव नाथाय दाबा मा जाखो नोंखौबो थांनो होबावाखैसो आफाखौबो थांनो बादासो होबावदोंमोननो बेनिफ्राय आफायाथ' मानियासै थांबाय बियो आफाया औलै दे माथो बुंबावनो आरोना गावबा गाव साननाय थाजोबो बयनाबो समान जायाना आङो जायखिजाया थांसै खामानियाव एसे लेट जाबाय दा फैनायावसो लाबोफागोन आङो लेटथ' जाखागोन जानाया अब्लाबो खोन्थाना होबानो जाबाय आइनो दे जागोन खोन्थाना होगोन आं थाथ'दो बिदिबा मा जायो जाथोंसैलै आं मिन्थिबाय थालालै बाराखौबा दे थांदोल' नोङो ओमफ्राय आबाया टिउसननिफ्राय फैबाय आइया सान सफैथ'वाखै दा दसे थाना सफैयाबे दे नों थांग्रोदोल' दा फैबा फैगोन बे आबायाबो औ जागोन ओइ सान साहायाथ' जाखाजोब्बायमोन लोङो ना मायो लोंलांबा लोंलांखादो दे लाना फैदो नों रुमाव आं लोंसै बेयावनो खापसेखौ जाखाबायबा लोंलांखानोसैलै औ दे लांगौ खाथा नेमसिबो दंखायोमोन बेखौनो जालांदो साहाजों आराम जागोन बे मेहेराबो ना एसे टेनसन जाना दङ र' सानखौबो थांनो होआखै गावबो थाङासै आइया आरो आफायाबा थांमारगोन ना माखो आफा थांबायबाथ' मोजाङानो जाबाय बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैयाबाबो जागौमोन दा मानोबा गावबो बिदियाव गोग्लैखो दा मा जाखो दे र' साननो साहाखौ हैग्रोथारसां आयौ अखा हालायबाय खोमाहाय नै जियासो थिखोग्रोनांसिगोन ना आङो आबानिबो गस्ला सुना दोनजोबथारदों नायलाय जि अखा हालायबाय दसेनो बे अखाफ्राबो दसेनो सान्दुं दसेनो अखाहाय जारलासो नै अखा हाबाय जिया दंमोन ना थिखोफैदो आंबो नै थिखोनो थांगासिनो बे बाबानि थन्थर मन्थरानोथ' नांगोना नाङा जाखोसै बे थुनथुलि फाफ्फि हिन्जावनाव नांसो नांगौमोनहाय मादि जादु खालामहरदों ना हराखैथाय आफायाबो उसुखुथु मोनगासिनोहाय गोसोआनो थानोनो सुखुथाराखै आं बे फाफ्फि हिन्जावनाव बे जारिनायफ्रा नांगोना नाङाखै बियो फाफ्फि हिन्जाव खुन्थिंलाबायना थैबाबो अरजालाहाय रागाफ्रासो मा मोनखांबायथारो आङो गोसोखांबा बिनि थाखायनो एबार आफानि माबा थन्थर मन्थराबो खाथियाबा मा जानांगौ दे आङो एसे मोजां फैसाबो होबोलायदों आरो मोजां जारिनायफ्रा नाङो होननायखाय दा आरो जेबो खालामदों ना खालामाखै जाखो ना मा जाखोबा बे थुनथुलिखौसो एसे खबर मोननांगौमोन दे नाथाय मारै मोनगोन आं बेनाव माबाफोर खामानि होदोंना होआखै जादुफोरा र' नङाबा माबा मोनसे फाथा लागायनांसिगोन दे आङो जेरैबायदि आं बिनि ब्लाउस थुख्राखौ लाबोनो हादोंना थिक बेफोरबायदिनो माबा खायदा बोराय बाहायनांसिगोनलाय आङो खायदा बुरै मानो टेनसन जादों आंलाय र' मिन्थिगोन फैसा थानानैलाय आरो मा टेनसन दिनै आखायाव एसे फैसा थायोब्ला खामानियाबो जाजोबो होननानै सानना लानांगौ मानो होनोबा माखासे खामानियालाय फैसाजों जाखायोना ओरैबायदि सक्तिशाली ना फैसानि पावार होनबाथाय मा बुजिनो आइयाबो बेयावसो दङ आयै हो आबा औ आयै ओंखाम उखैबायमोनलै फैदो जानोसै जानोनो बाथ'दोंमोनहाय आबा आङो थांनाय नों जाहैग्रोनाय खुरखानाय दंमोनथ' नोंबो आयै मानो जमा जानोसैमोन ना जमाथ' जानो हागौमोन नोंनि हिन्जाव फैबोला नोंसोर सानैजों आराम बिसि फिसाय मोखां नायलायनो दा आरो नै नोंबो हिन्जावखौबो लाबोआ जोंहा दा नै अखाफोर थांनानैबो सिरि जाथारबाय न'आनो बेसेबा गुलि मोनदोंमोन आंहा थाफैनानै आरामनो दावराव दा आरो गैलालाय सिरि जाफिनलायबायना आबा मालायनि फिसाखौ मोनबाय थायो नामा ब्रा आयै मालाय न' दं न'आवथ' थांखागोन ना नङाबालाय जोंनावलाय माबोरैथो थाबाय थानो हानोब्रा ओमफ्राय र' आयै नोङो बहाय थाङामोनलै आंनोथ' खिन्थायाखै नों बहाय थांदों दासान्दि ब्लद थांगासिनो माथो नोङो बहा थांदोंबा नङाबाथ' मालाबाफोर खोन्थालाङोलाय माथो आंलाय बहा थांनो हाय आबा ओरैनो एसे खामानि दंमोनहाय सानाय सुनायनि मुलि लायदोंमोन आं बे माबा हरोनो ओरैनो थाव जारिनाय मानाय बेफोरखौसो लायनो थांदोंमोनहाय आबा आङो
सासे बिराद गिदिर अजा दङनो माबा एकदम सानाय सुनायफोरखौबो खारहोजोबथारनो एखायनो दों थांना लायथारदोंहां आबा हामबायबायो खोमा साननानै बिमाया बुरिबाय मालाबाफोर सिं सानाय सुनाय जाखांलाबायथारो आंना आबा बेफोरखौ एथ' फोथायनो हालाय आयै डक्टर गिदिरनाव देखायनाया साबसिन एथ' मोजां डक्टर गिदिरनाव लांनो होनो डक्टरनाव लांनो गावनो थाङा बिजि होजानो बायोनो मुलि जानो बायो माबा माबि एकदम बाहानालै नोंनाबो नङाबा दालागै हामलायसिगौमोन बे मा बेफोरखौ थावना ना मा मोनबाय थागोन नों आयै आरो अबेनि अजा बेलाय अबेनि अजा गिदिर बेलाय जानला मानला बारा फोथायनो हालै आयै बेफोरखौ दे डक्टरनाव थांनाया साबसिन एबार नेक्स्ट टाइम बोरैबा सानाय सुनाय बारा जायोबा डाइरेक्ट लांखागोन आं नोंनाव सोङाबो आङो दे जागोन दे आबा ओमफ्राय नों बेफोरखौ बारा बुजियाहाय दानि गथ' नालाय बहाथो फोथायनो नङाबालाय बेफोर खामानि होबावोसो गोदो जोङो डक्टरखौ माबा बांद्राय इदि नागिरबानो मोनामोन ना जोंहा बेफोरजोंनो खथ' देरबोनाय जोङो नोंखौ फेदेरबोनाय नोंनि नोमाया बेफोरखौ एकदम दिन मोना सान खाथिनानै मालाबा लोमजाबा साजाबा डक्टर मोनहास'वाबा आरो फोथायानोहाय दानि गथ' नालाय नोंनिनो जै जाथों दे आयै माथो बुंबावनो थाथ' आं ओंखाम उखैनो हाथारलालै लोगोफोरजों दसे थांसै ओमफ्राय आंहा क्लाबथिं एसे क्लाबाव खामानि दंनोलै गामियावबो ओंखारथाराखैना आं दासान्दि नोंलाय आरो बहा बेरायनो थाङो गामियावलाय बहा ओंखारनो सोलाब नोंलाय आरोबा खना नांहोबाय थायो उफाय गैयाना मालाबा खामानि ओंखारोबा आयै मा खालामनो सिरि सोरखौबा लोगो हमै खुमानाया गारबाय दा गोदोनि बायदिथ' नंला बायहां आबा बेफोरखौ गार नांगौबा न'आवनो था दे थाथ' ओंखाम जाहैनि आं आयै बुंलासै माथो गारबाय दा सिरि लोगो हमै खुमानायखौ मोनथिया आयै दे ओंखाम उखैथारबाय होनबायना गारखायाखै बे फाफ्फि सुनि थुनथुलिखौ लोगो हमै खुमानाया दे आंनि बाबानि जादुआल' खामानि होथोंसै बरबाद खालामजोबथोंसै थुनथुलिखौ होमबानो अबावलाय आंनि आबाया फसायनो अबाव बिहामजो लाबोनो जानाय नङा मोनसेबो प्लेनानो एबारलाय खाथियाबा गबावबाय नों थुनथुलि जारिहैखाबायहां नोंखौ एबारलाय बहा बारगोन नोंलाय आरो नै आबा आं आंनि सानाय सुनायनि जारिनो थाङाखैहाय नोंनि गोसथोनाय हिनजावखौसो जारिनो थांदोंहां नोमाखौ सिनायाखै नों बेथा नों थुनथुलिखौ जेसेनो गोसथोगोन जेसेनो अनगोन जेसेनो बिनि खाथि थांगोन आं थुनथुलिखौ एसेनो बरबादसो खालामगोन आबा बरबाद आयौ हाबाब नंमारगौहाय फैसा जगार गैयाबा आङो दुर्गा फुजा लोक्षि फुजा जेबो मोनस्रानाय नङा ओमफ्राय माबा मोनसे बेबस्था खालामनांगोन ना खानायाथ' बोलायनांला आंना जेनेबा खानायाव केन्सेल जाबाय आरोना बेथ' नाथायबा दख'नायाथ' बायथारनांगोनलै आंहाबो थुनथुलि हेलौ लोगोफोर जोंहा बै मोनसे जोंनि सेकेन्ड चेनेलाव दिनै बावगार हायै गोसोखौ होबाय आरोना सनामोन जा गोबाव जाबाय 6 मान्थसो जालायलांबायदां ओमफ्राय होनायानो जायाखैमोन होथारखायाखैमोन आङो भिडिअखौनो ओमफ्राय जाय जायबा नेनानै दङमोन जोंनि बावगार हायैखौ जाय जाय नायनो मोजां मोनोमोन दिनै आं बे भिडिअखौ निउ एपिसोडखौ होबाय आरोना सनामोन होनो सानबाय थायोमोन होनाय जाथारखायाखैमोन आङो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोरबा नुवाखैबो जानो हागौ चेनेला जादों बर'सा ओमफ्राय बे एपिसोडनि मुङा जादों बावगार हायै गोसो आरोना लोगोफोर लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना बेयाव थुनानै नायबानो डाइरेक्ट नुखागोन आरो जाय मिन्थिखागौ जाय बिथांमोनाथ' नायग्राया नायनो हागोन ओमफ्राय नायफेरियाबो नोंथांमोना बेयाव थुनानै नायबानो नायनो हागोन दे लोगोफोर गासैखौबो बुंबाय आं खेबसेनो जा गोबाव माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो लाबोदों आं बेखायनो सोरबा नेनानै दङमोनबा आंनि आगैमोना नायनो हासिगोन दे आं गोदान एपिसोडखौ होबाय ओमफ्राय एसे इन्ट्रेस्टबो नांगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि बेयाव बरिं मोनदोंबा बैयाव थांनानै नायबानो जाबाय दिनै दसे सम बैयावबो एसे टाइम पास हगारलायदो लोगोफोर एसे फ्रि सम दङबा ना बेयाव एसे बरिं मोनदोंबा बैयाव नायबानो जाबाय दै सनामोन एसेनोसै लोगोफोर आंनि बुंनांगौआ ओमफ्राय नोंथांमोना नायदो दिनैसो होदों नालाय बेखायनो बुंना होबाय दै सनामोन आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन दे बेयाव थुनानै नायबानो डाइरेक्ट थांखागोन आरो आंनि बै माबायाव सेकेन्ड चेनेलाव एपिसोड गोदान होनायाव नोंथांमोना सार्चबो खालामनानै नागिरनो हागोन चेनेला बर'सा ओमफ्राय एपिसोडा जाहैबाय बावगार हायै गोसो दे लोक्षिमोन ओहो थुनथुलि जानाय नङा आङो फुजायाव माने एसे माबा मोनसे लानो मोनाबा गोजोना ना ओमफ्राय दखानबो होनांगौमोन आंहा जागोन ना जायाथाय जोंहा थेख्ला आगैखौनो एबार लोगो लानोसैलां बाजैमोन जों एबाराव होथ'ला दे न'नि फैसाया न'नियावनो थागोन ना थेख्लानोबो एसे होगोन आखाइ खरसा आइ लाबोनाय पेरासटामलखौ जानानैथ' एसे बोरैबा मोननाया मोजां मोनदोंमोन दसे उन्दुना थानोसैलां थेवबो मानोबा माबायदि मोनथारदों मोदोमखौनो साख्रब सुख्रबनो बुरि देहा थां मा थाङा आयु हाबाब बुरि जानोसै बिदिलाय दानि सिख्ला समावनो बिदि जाखायोबा आरोथ' दंबावो जिउआ बेसेबा गोलावनो मानसिनि जिउ थास' बिलाइनि दै बायदि होन्दों नामाथाय
दानो दं दानो गैयालै थिग आंना बेफोरबायदि जागोन नामाब्रा जानालै आङो थु दानो बेफोरबायदि जाया बेसेबा गोबाव थांनानै थाबोनांगौ आङो दाबो आंनि फिसा फिसौआनो ओंखाराखै आरलाय अबाव थुनथुलिनि जिउआ दानो थामाम जाबायबायनोसै सोर बुंदों बे आंनि जिउखौ जमराजायाबो लांनो हायालै नायब्रा आखाइफ्रानो साख्रब सुख्रब जालाजोब्बाय मर्निंआवबो खारहैयो आङो देहाखौ फुरा फिट लाखियोब्रा आङो अब्लाबो मारै बिदि जाखो दसे उन्दुनोसैलां बेनिफ्रायथ' फिसा फिसौनि खोथायाव बोरै थांखो आं हाबाखौनो जागोन ना जाला आंनो गम मोनला पात्ता मोनला आङो दुखिया जीबन जालांबायलै दुखिया आत्मा थुनथुलिनि लाइफआ मा बुंबावनो दे दसे उन्दुलांबासो आंनि माइन्डखौ आङो थान्दा खालामनो हासिगोन माबा माबि सानब्रेलाबायनानै दिनसै गोदो बेफोरबायदि नङामोनलां इसोर भगबान सिमाङावबो जेबो खैफोद आफोदाव दा खोख्लैदों दे आंखौ